अब मुंबई में कैसा लगा था आपको? मुंबई में भी बहुत अच्छा लग रहा था। कितनी दिन रहा वहाँ पर? वहाँ पर मैं 4 महीने हो गए। 4 महीना पूरा? हाँ। अभी आसाम में आके कैसा महसूस किया? आसाम में आके सब लोग मुझे इतना प्यार दे रहे हैं, सब लोग मुझे बहुत अच्छा लग रहा है। बहुत मोजां नांदों, सबको आंखौ एसां अनदों। बर' हालामाव गोबां आफादफोरानो नोंथांखौ बरायदों, बे समाव मा बुंगोन? आं सबखौबो धन्यबाद जानायदों, सबको आंखौ एसां अनदों, सबको अखमबासि रायजोखौ मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।